खुलुमबाय, स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी। बे समाव बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि थामहिनबा वर्किं प्रेसिडेन्ट दावराव देख्रेब नार्जारी बिथांनि गोख्रों हमखि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनिसिम। थांनाय समाव जाबायदि रायजो राजाफ्रा प्रमद बर' बिथांखौ जेरै गादि एबा रायजो राजानि थाखायनो गादि नागारनो गोनां जादों, थिग बेबायदिनो आथिखालनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङाबो बेबायदि जानो हागौ। जुदि मालगाव ओनसोलाव बेबायदि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हाखौ एपिडिसिएलनो 900 बिगा, 1-2 बिगा नङा, 900 बिगा हाखौ हगारना होयोब्ला प्रमद बर' बिथाङा जाबायदि गादि नागारनांगौ जादों, थिग बेबायदिनो एखेयैनो एखे रोखोम हाग्रामा महिलारि बिथाङाबो गादि नागारनो गोनां जानो हागौ। बे अजदखौ एबा बे गोख्रों सिगांग्रो सांग्रांथि होदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनिसिम जे मालगावनि हाखौ एपिडिसिएलनो हगारना होयोब्ला 900निबो बांसिन मालगावनि हाखौ एबा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हाखौ एपिडिसिएलनो हगारना होयोब्ला पर्बतजरा ओनसोलनि जा पाग्लिझरायाव जेरैबायदि दुंहाव थासारि जादोंमोन जे देहायाव सोलेराव पेट्रल लुनानै सावना लानायसिम, सावना लानो नागिरनायसिम जेरैबायदि दुंहाव सोमावसारनाय जादोंमोन, बेनिख्रुइबो गिख्रंथावसिन जागोन मालगाव ओनसोलनि थासारिनि एबा थासारिया। बे गोख्रों खेंफोरथिखौ होदों एबा गोख्रों हमखि होदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि अनगायै गुबुन ओनसोलाव एपिडिसिएलनो हा हगारनायखौ जोंहा जेबो बुंनांगौ गैया। गुबुन जायगायाव लानानै थां, बिटिसिनिनो गुबुन मोनसे जायगायाव जेराव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक नङा, बै ओनसोलाव थांना लांनानै एपिडिसिएलनो हाखौ हगारना होनाया होनांगौ होननानै बाथ्रा बुंदों। जौगाथायनि बाथ्रा सानदोंब्ला, ओनसोलनि जौगानाय बाथ्रा सानदोंब्ला, बेयाव खामानि मावनायनि खाबु मोननांगौनि बाथ्रा सानदोंब्ला, अब्लानिया सरकारा बेखौ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हाखौ नागारनानै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक नङै ओनसोलाव लांनानै बे खामानिखौ एबा एपिडिसिएलनि खामानिखौ मावफुंनांगौ होननानै बे समाव खावलायदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा। जे बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा गोख्रों हमखि होदों एबा सिगांग्रो सांग्रांथि होदों आथिखालनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौ। जुदि मालगाव ओनसोलनि बे 900 बिगा हाखौ एपिडिसिएलनो हगारना होयोब्ला एबा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौ हगारना होयोब्ला बाग्लिजरा ओनसोलाव जाबायदि जादों, नोंथांमोना बयबो मिथिगौ जे गिख्रंथाव भाबै सोमावसारनाय जादोंमोन, सोलेराव पेट्रल लुनानै सावना लानो नायगिरनाय रायजो राजाफोरनि सोमावसारनाय, बेनिख्रुइबो बांसिन दुंहाव थासारि सोमजिनो हागौ होननानै बाथ्रा फोरमायदों। 1 इन्सिबो, 1 इन्सिबो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौ एपिडिसिएलनो होनो हानाय नङा होननानै बाथ्रा बुंदों। प्रमद बर' बिथाङा बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा अजद दैखांदों जे प्रमद बर' बिथाङा होनानै गालांदों। बेबायदि बुंनायखौ लानानैबो फिन जाथाय होदों दावराव दैख्रेब नार्जारी बिथाङा जे प्रमद बर' बिथाङा जुदि बेबायदि गोरोन्थि मावना गालांदोंब्ला, बे एखे गोरोन्थिखौनो जुदि हाग्रामा महिलारि बिथाङा मावोब्ला बेयो गाज्रि थासारि जागोन। बेखौ सोदांनायनि खामानि मावनांगोन, बेखौ केन्सेल खालामनायनि खामानि मावनांगोन होननानै बाथ्रा बुंदों। फैदो बिदिब्ला दानिया दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा जे हाग्रामा महिलारि बिथांखौ सिगांग्रो माबोरै सांग्रांथि होदों जे रायजो राजाफोरा जुदि बेखौ दुखु मोननानै खामानि मावोब्ला फैबाय थानाय बिसायख'थियाव मा फिनजाथाय होनो हागौ, बेनि सांग्रांथिखौ माबोरै होदों, बेखौ नोंथांमोना आबुङै खोनासंलांदों। आरो बेखौ जुदि मावोब्ला आरो बेनो रायजो राजानि गेजेराव मोनसे खुद्रिनाय लाबोगोन, रायजो राजानाव बोराबनाय लाबोगोन। आरो बे बोराबनाय खुद्रिनायानो बे दानि सरखारखौ, जेराव जों बयबो रायजो राजाफ्रा सापर्ट खालामदों, बे बिटिसि सरखार, हाग्रामानि सरखारखौ बयबो गाज्रि मोननाय स्टार्ट जागोन, गाज्रि मोनगोन। आरो हयथ' बे खार'ननि थाखायनो हयथ' नेक्स्ट इलेकसनाव फैब्ला हयथ' माने गोब्राब माने थासारिया फैगोन, जों माने साननो हायो। बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारिया बिथाङा बुंबाय थादों जे बे एपिडिसिएलनो हा हगारनायखौ आगोलनि सरखार प्रमद बर'आनो बेखौ फोसावलांखादों, बेनो बेखौ माने सेलेक्ट खालामना गालांखादों, बे बाथ्राखौ बुंदों। दा जिहेथु हाया ट्राइबेल बेल्ट ब्लकनि आन्दाराव गोलैयो, ट्राइबेल ब्लकनि आन्दाराव गोलैयो, बेखायनो जोंनि बुंनांगौआ बेनो। जे प्रमद बर'आ बे हायाव एपिडिसिएलनो जायगा होदोंब्लाबो बे भुल खालामदोंब्ला जोङो जुदि बेखौ रेक्टिफाइ खालामनांगौ दायथ'आ जोंनि। दानि बिटिसि सरकारा मानगोनां हाग्रामा महिलारिया बे प्रमद बर'आ होलांदों होननानै जों बे भुलखौनो मावनाया उसित नङा। दा बेखौ रिभिउ खालामनांगौ, दा बेखौ फोसाबनांगौ। मानोना नों ट्राइबेल बेल्टआव नों एक इन्सि हा मालायनो हा हगारनो हाया, बाथ्रा बे। ओमफ्राय लोगोसे जोङो माने बुंनांगौ बाथ्रा मा जे एपिडिसिएलनो हा हगारदोंब्ला बेजों जुदि जोंहा लाब जागोन बायदि मोनदोंब्ला बिटिसिया रायजो राजाफ्रा दा बेखौ ट्राइबेल बेल्ट ब्लक जायगायाव हगाराब्लानो दस्रा जायगायाव बानायहै, जोंहा बेखौ जेबो बुंनांगौ गैया, जोंहा आफुथि गैया, दस्रा जायगायाव बानायहै, खिन्थु ट्राइबेल बेल्ट ब्लकआव नङा। जों बेखौ स्ट्रंलि जों बादा होयो, होबथायो आरो बेखौ जानो होनाय नङा आरो आयेनानो थिनखाया, आयेनानो थिनखाया। आरो बेजों लोगोसे जोंना मानगोनां हाग्रामा महिलारिया एनाउन्स खालामबावदों जे बे एपिडिसिएल जेराव गायसनगोन, जेराव एपिडिसिएलनो हा होगोन, बे जायगायाव गासै माने 93 माने non protected class of people बिसोरनो माने हा होनाय जागोन, बिसोर एफेक्टेड जागोन ओरै होनदों आरोखि। एपिडिसिएलनो हा हगारनाय लोगो लोगो 93 माने नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिया, बिसेसकरि मुस्लिम सम्प्रदायनि मानसिया एफेक्टेड जागोन आरो बिसोरखौ माने सिफ्ट खालामनाय जागोन होनदों आरोखि। बे जावले जावले बुंबाय इभिकसन खालामा, सिफ्ट खालामनाय जागोन ओरै होनदों। दा सिफ्ट खालामनाय जायगाखौ जों नायबाय, दा सिफ्ट खालामगोन जायगाया जाबाय बे मालगावनिनो ग्रेजिं फिल्ड। मालगावा बे ग्रेजिं फिल्डखौ गोदो बाहायबोदोंमोन, मोसौ मोसा खानाय, गेलेनाय बायदिसिना माबायाव पारपासाव रायजो राजा बाहायबोदोंमोन। बे मालगाव ग्रेजिं फिल्डआवनो दोनहैनायनि बाथ्राखौ बिटिसिआ सावरायदों। दा जोंनि बाथ्राया मा जादों, जि जायगायाव एपिडिसिएलनो हा हगारदों बे जायगायाव बिसोरो थानो मोनखायामोन, बिसोरो इलिगेलखा, जिथु हाया ट्राइबेल बेल्ट ब्लकनि, बिसोरखौ बे जायगानिफ्राय दस्रायाव आगोलाव होखारनांखागौमोन, दस्रायाव थोनहरखानांगौमोन। बिसोरखौ इभिकसन खालामबा होखारहर, बिसोरखौ बे जायगायाव दोनखानो नाङामोन, खिन्थु बिसोरखौ होखारनाय जायाखिसै। दा दिनै एपिडिसिएला फैबाय जेब्ला बिसोर एफेक्ट जानोसै, खिन्थु बिनि थाखाय बिसोरखौ जे हा होफिननांगौ बेथ' माने आयेनावथ' बेखौ एलाउ खालामा, आयेना बेखौ पारमिसिबोल नङा बेनि थाखाय। आरो बेखौ आरो ट्राइबेल बेल्ट ब्लक जायगायाव आरोबाव माने मालगावनि ग्रेजिं फिल्डआव दोनहैनाय बेबो आरो इलिगेलबाव, बे खुनु दिन जाया। आरो ओरैनो माबायाव बुंखादों, सुप्रिम कर्टनि अर्डारावबो दंखायो। जोङो सुप्रिम कर्टनि अर्डार लेखाखौ जों दिहुननानै लादों। नैबे सुप्रिम कर्टनि जाजमेन्ट, बे सुप्रिम कर्टनि जाजमेन्ट, बे जाजमेन्टआव अर्डाराव होखादों जे खुनु ग्रेजिं फिल्डआव खुनु इलिगेल इनक्र'जारफोरखौ दोननो मोना, बेखौ माने इभिकसन खालामनांगौ। बे बाथ्राखौ एखेबारे सुप्रिम कर्टआ अर्डाराव रोखा रोखा होखादों। दा बेफोर ग्राउन्डखौ नायनानै सुप्रिम कर्टनि अर्डारखौ भायलेट खालामनानै नों बे जायगायाव नोङो गुबुन थानो मोनै मानसिखौ दोनहैनो हाया आरो बे ट्राइबेल माने ब्लक जायगायाव आरोबाव। आरो बिनि बादैबो मोनसे खोथा नैबे माबा दंबायो नि अर्डार, बे अनारेबल गुवाहाटि हाइकर्टआबो अर्डार होदों जोंनो। बेयाव बुंदों जे माने इसिबां ट्राइबेल बेल्ट ब्लकआव माने इलिगेल भाबै एनक्र'च खालामनानै दं, बिसोरखौ होखारजोबनांगौ बिदि होननानै गासिबो आसामनि जेसेबां डिसि दं बिसोरखौ माने बिथोन हरदों। आरो लोगोसे आसामनि जायनाखि प्रिन्सिपाल सेक्रेटारि, चिफ सेक्रेटारि आरो बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिसोरखौ रेसपनसिबोल खालामनानै बुंदों जे जाहाथे माने खुनु ट्राइबेल बेल्टआव जाहाथे एनक्र'चमेन्ट जाया, बिसोरखौ एभिकसन खालामो, बिनि अर्डार मोनसे दङ। दा बेफोर खुला मोनसे रोखा रोखा जोंनाव आयेननि सापर्टिं डकुमेन्ट जोंनाव दंखायो। ओमफ्राय नैबे माबानि जाबाय नैबे लेन्ड पलिसि 2019नि, आसाम गभर्नमेन्टनि लेन्ड पलिसि। बे आसाम गभर्नमेन्टनि लेन्ड पलिसि 2019आव बेयावबो रोखा रोखा होदों जे ग्रेजिं फिल्डआव सोरबा जुदि इलिगेल भाबै हा लानाय दंब्ला, आवग्रिनाय दंब्ला बिसोरखौ डिसिया बे एनक्र'चमेन्टखौ रिमुभ खालामनांगौ होननाय बेयाव लिरनाय दं आरोखि। दा अब्ला बिदि अर्डार थासेयावबो जोंनिया बिटिसि सरकारा बे मालगावनि ग्रेजिं फिल्डआव आरो बेबो ट्राइबेल बेल्ट ब्लकनि सिङाव बोरै दोनहैनो हायो, बे गिदिर कुइसन बे। आरो बेखौ दोनहैनो हाया, आयेना बेखौ पारमिट खालामा। दा गथिखे बे इलिगेल खामानिखौ सरकारा मावनो नाङा। आरो बेखौ जुदि मावोब्ला आरो बेनो रायजो राजानि गेजेराव मोनसे खुद्रिनाय लाबोगोन, रायजो राजानाव बोराबनाय लाबोगोन। आरो बे बोराबनाय खुद्रिनायानो बे दानि सरकारखौ, जेराव जों बयबो रायजो राजाफ्रा सापर्ट खालामदों, बे बिटिसि सरकार हाग्रामानि सरकारखौ बयबो गाज्रि मोननाय स्टार्ट जागोन, गाज्रि मोनगोन। आरो हयथ' बे खार'ननि थाखायनो हयथ' नेक्स्ट इलेकसनाव फैब्ला हयथ' माने गोब्राब माने थासारिया। फैगोन जों माने साननो हायो। दा जों बेफोर गासै डकुमेन्टसखौ लानानै जों अलरेडि जोङो पेपार स्टेटमेन्ट होबाय, गोबां पेपारावबो ओंखारलांबाय, आसामनि गोबां मेडियाफोर, इंलिस माने माबानि पेपार, एसामिस पेपार, बेफोराव ओंखारलांजोब्बाय। आरो बिनि बादैबो जों दाखालि नै माबाखालि 8 जुलाइ खालि जों बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनाव जों फैबाय। बेनाव हाबनानै जों एडिसनेल प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ जों लोगो हमदों आरो लोगोसे लेन्ड रिभिनिउ डिपार्टमेन्टनि सेक्रेटारि उइलबार्न दैमारि बिथांखौ जों लोगो हमदों। दा बिथांमोननि लोगो हमनाय जों सहि गासिबो रिसिप्ट कपिखौ जों लाना फैजोबदों। ओमफ्राय डिसिनाव थांनानै जों डिसिनिफ्रायबो जों होनानै रिसिप्ट कपि जों लाना फैदों। ओमफ्राय लोगोसे बिटिसिनि इएमखौ जों लोगो मोनदों, लोमस्राव दैमारि बिथांखौ जों लोगो मोननानै गासिबो डिटेल्स प्रब्लेमखौ जों बुंदों। दा अफिसारफ्रा बयबो बुंदों जे बेथ' बिदिथ' दोननो हाया, बेथ' बेल्ट ब्लक जायगायाव बिदि खालामनो हाया, इलिगेल जागोन। आरो जों बुंखादों, नोंथांमोना गाइड खालाम, जुदि माने पलिटिकेल मेनफ्रा जुदि भुल खालामबायब्ला दा नोंसोरो अफिसारा गाइड खालामनांगौ दायथ' दं, नोंसोर गाइड खालाम। नोंसोरो 1 इन्सि हा नोंसोरो बे ट्राइबेल बेल्टनि हाखौ नों एपिडिसिएलाव होनो हाया आरो बे 1 इन्सि हा नोंसोर बे रिहेबिलिटेसननि थाखाय नोंसोरो हा हगारनो हाया। जों बे बाथ्राखौ जों खुलायैनो जों बुंबोदों। बेनिखायनो जों दिनैबो जों खावलायगोन जे बिटिसि सरकारा जाहाथे थाबैनो बे डिसिसनखौ रिभिउ खालामो, बेखौ खावलायो। ओमफ्राय लोगोसे जों दाखालि जे बिटिसिनिफ्राय एनाउन्स खालामनाय जों मोनदों जे जायफ्रा माने एपिडिसिएलनि थाखाय एफेक्ट जाबाय, दा बे एफेक्ट जानाय मानसिफोरनो, फेमिलिफोरनो 2.5 लाख 2.5 लाख खरि होगोन, बे बाथ्राखौ बुंनाय जादों। दा जों खोनानानै खोब गोसोआव माने गाज्रि मोनदों, दुखु मोनदों। दा जायफ्रानोखि खुनु माबा गैया, बिस्रा थानायनि राइट्स गैया, दा बिसोरबायदि मानसिखौ साना हवा जों 2.5 लाख होनो नागिरनाय, बेफोर रायजो राजानि गोसोखौ आगाद होयो, दुखु खालामो। दा बेफोरखौ जोङो साननाया मोजां, रायजोफोरनि माबाफोरखौ जोङो बुजिनो सेस्था खालामनाया मोजां। दा दिनै बेबायदि समाव आंनि माने बुंनांगौ बाथ्राया बेनो, एफा क्रुसियेल बे सिद्धान्तखौ, गिलु बालु सिद्धान्त बे, नों ट्राइबेल माने बेल्ट ब्लकखौ सिफायनानै बेयाव एपिडिसिएलनो हा हगारनाय, बेबायदि देरसिन नों सिद्धान्त जानो हाया। बे डेम'क्रेटिक सिद्धान्त बे। ओमफ्राय बेजों लोगोसे ट्राइबेल बेल्टनि माने ब्लकनि सिङावनो नोङो सोरबा माने गुबुन हारिनि मानसिखौ नोङो रिहेबिलिटेट खालामनाय, बेबायदि देरसिन नों माने।